जों सोरनिबा अन्थ समर्थक जानानै मोजां खामानिखौबो मोजां जायाखै होनना बुंनाया बे आसलते गियानि मानसिनि खामानि नङा। माथो गबिन्द सारालाय गियानि थारलाय गियानि बायदि गियानि बाथ्रा बुंदों। खुलुमबाय लोगोफोर, आं दिनै बाथ्राखौ बुंनायनि सिगां स्टार्टिं जागायजेननायावनो एसेब्लाबो नोंथांमोना खोनाखाबाय बा मोनथिखाबाय जानांगौ गियानि मानसि ना। सारा गबिन्द सारा जेब्ला मार्टियास डे खुङो 14 सेप्टेम्बर खुङो अब्लानि समाव सारमोना मा बाथ्रा बुङोमोन बे मुंख्लं सान समावहाय होमबा खालि बिदि गस्लायाव मा खालामो जि गोसोमखौ जिख्लाबसे हानानै ना जिग्लाबसे हानानै गोसोम जि गानो बावहाय गोसोम जि मानो गानदोंमोन गबिन्द सारा बै समाव जेब्ला एकर्ड जायाखै अब्लानि समाव बै समाव मानो गानदोंमोन सार? आं दिनै रिपिट खालामनायनि जाहोना बेनो दे सार, नोंखौ बुंनायनि जाहोना बेनो। नों थारैनो जुदि गियानि गुनि मानसि मोनबा गियानि लिडार मोनबा नोङो एकदम नोंखौ बुंनो समाया जों नैबे बे सेहेराखौ लानानै जों नोंनि खाथियाव गसंनो समाया, थेवबो समायाब्लाबो बुंनो गोनां बाध्यता खालामदों। नों बायदि गबिन्द बसुमतारी थार्ड क्लास लिडार डिपुटि चिफ खामानि गैया। नंगौ नोङो हारिनि थाखाय सेक्रिफाइस बे जिनिसखौ मोनथिगौ। पावार आरो गाद्दि लुबैग्रा नों सासे गबिन्द बसुमतारी। आं बेखिनि बाथ्राखौ मानो बुंदों, बै समनि एबसुनि दैदेनगिरि प्रमद बर' बियो जुदि बिबार बारसे बावहैनो हादोंबा नों मानो हायाखै? नों बिनिख्रुइ गबिन्द प्रमदनिख्रुइबो देरसिन गियानि गुनि साबसिन हामसिन नों गियान गैयै मानसिसो होनना बुंजागोन। नोङो दिनैहाय जाय मुंख्लं बिनि बिखायाव गानानै नोङो दिनै डिपुटि चिफ जादों। लाजि रोङै गबिन्द, लाजिनो सोलों एसे। नों बायदि गबिन्द बसुमतारीया बे प्रिथिबियाव थानानै जेबो लाब गैया, बुहुमाव थानानै जेबो लाब गैया। मानो? मुंख्लं सेक्रिफाइस मोनथियै मानसि बिफोरो। मुंख्लंआ मानो जायो? मुंख्लंखौ जानो होनबा जानो हाया गबिन्द। नोंसोरनि बायदि थार्ड क्लास बे पलिटिक्स गेम गेलेनाय सोलिनाय नङा। बे थार्ड क्लास 2 नाम्बारि पलिटिक्स बेफोरखौ लानानै दिनै नोंसोरो मा खालामदों? थगाय थसि खालामनानै नोंसोरो डिपुटि चिफ बिबान लादों। नोङो दिनैहाय NDFBआ ओरैनो मुंख्लं जानाया ओरैनो जायाखै, जाय जादों। नोंबो मुंख्लं जानाय मोनबा, नोंबो गावथार जानाय मोनबा दिनै जों नोंनिख्रुइ बिबार रासिन बावगौमोन जों, मिथिबाय? जों हैगौमोन नोंनो। दिनै जोंनि बे बाक्सा बायदियावहाय दिनै मार्टियास डे खुंदों, मानो थांनो हायाखै? दिनै जेरावबो अनलि बाक्साल' नङा गहपुर बायदि खुंदों, नोंनि अदालगुरियावबो खुंदों। दिनैहाय मानो हाबहैनो हायाखै? पलिटिक्सखौ दोन, आलादा बाथ्रा। पलिटिक्सआ गिदिर मेटार नङा, बेफोरो गिदिर इस्यु नङा, बिराद गिदिर इस्यु नङा बेफोरो। जोंनि मुंख्लंआ बयनिबो देरसिन गिदिर इस्यु। आबसुनि मुंख्लंआबो देरसिन इस्यु। दिनै मुंख्लंफोरखौ जुदि बिबार बावहैनो हाया, बारसे बिबार हैनो हायाब्ला, बावहैनो हायाब्लालाय मानि लिडार जाखो नों? ओंखायनो आं बुंदों नोंखौ दहायनो थार्ड क्लास लिडार होननानै जेबो गैया। गुथाला मा बुंदों? मानो कन्डेम खालामदों नोंखौ? दिनैहाय नोंखौ कन्डेम खालामदों। फेरेंगा सासे बे NDFBनि मुंख्लं जेबो मिथिया बियो। फेरेंगायाबो लिडार जादों। मानि लिडार जादों? सोरनि बिखायाव गानानै नों दिनै लिडार जादों फेरेंगा? सोरनि बिखायाव गानानै नों दिनैहाय बे अबस्था मोनदों? सोरनि फ्लेगखौ लानानै दिनै नों बे अबस्था मानि एम जादों नोङो? मानि एम? बिबार बारसे बावहैनो हायि हारि अनफावरिनो बिफोरनो, हारि सिबिसुलानो बिफोरनो। बेफोर हारि सिबिसुला, हारि अनफावरि। सिख्रावना बुंनो गोसो जादोंमोन आं दिनैहाय। गाबखांदों, जोंनि गोसोआ दिनै गाबखांदों। नोंबायदि नोंसोर सानै 2 नाम्बारि लिडार जेबो खामानि गैया। हारियाव थांना थानानै
जेबो लाब गैया नोंसोरो जायनि जाहोनाव दिनै मुंख्लंफोरखौ बिबार बारसे बावनाया दिनै गोथाङै मुंख्लं जियाल बायदियाव थाबथानानै दङ दिनै गोथाङै मुंख्लं बिफोरो दिनै बिफोरनि फारसे जुदि एसेबो अननाय गैयाब्ला बिफोरनि फारसे जुदि बर'नायनि जुदि जेबो सिन्था खालामाब्ला मानि लिडार बेफोरबायदि इएम जानानै जेबो लाब गैया आरो नोंसोरो रिजेन होजोब गबिन्द बसुमतारियाबो रिजेन हो थार्ड क्लास लिडार बेफोर डिपुटि चिफआ खामानि गैया एनडिबिनि प्रति जेबो माबा गैया मुंख्लं न'खरफोरनि फारसे जेबो प्रति अननाय गैयै मानसि बेफोरो दिनै बिसोरनि थै जिउ बावनायाव गावनि आगोमा जिउ इसेखौ नागारनायाव दिनै नोंसोर डिपुटि चिफ जादों हाजार टाइम नोंसोर दिनै बिबार बावनाया सिगां जानांगौ दिनै नोंसोर गावनि पलिटिक्सखौ दिनै बिराद गिदिर इस्यु खालामदों सोरबा दिनै प्रिथिराज नारायण देबा दिनै बुंदों देहायाव नांदों बुंजानांगौ बुंथोन प्रिथिराज नारायण देबा जाखौ बुंदों सैथोखौ बुंदों सिदा सिदि बाथ्रा नोंनि बे दंफांनि सामब्रा ससमा गानो नोंनि ग्रुपआनो दिनैहाय नोंनि पार्टियानो इउपिपिएल पार्टियानो दिनै ससमाया माखौ गानदों दंफांनि बिलाइखौ ससमा गाननानै दिनै नुवाखै सिदा सिदि बाथ्राखौ बुंनो गोनां जादों बायध'ता जादों बेफोरो सोर खालामदों फेरेंगा आरो गबिन्द बसुमतारी नोंसोर सानैनि मानसिया दिनैहाय इउपिपिएलआव थानानै बिपिएफआव थानानै लाब गैया नोंसोरो पृथिबियावनो थानानै लाब गैया नोंसोर बायदि मानसिया मुंख्लंनि प्रति जेबो सिन्था खालामा होमबा खालि मा खालामदों मा दंफां गायदों बे दंफां देरबा नायहैगोन अफ्रिया र' 14 सेप्टेम्बराव 14 सेप्टेम्बरावहाय गायदों बिसोरो दंफांनो वर्ल्ड रेकर्डनो माबा माबि बिटिआर रेकर्ड खालामना गायबायनो मा गायखो बुं खोन्था मा गायखो बिटिआर रेकर्ड जानानै मा मावखो मानो डिक्लेयार होनो हाया मोनबेसे उपेन्द्रनाथ ब्रह्मनि नामाव इनस्टिटिउट कलेज मोनसे गुदुं माला अपेनिं खालामगोन दिनैनि हाग्रामा ब्रिज खाथियावहाय दिनै फाउन्डेसन खालामना दोनदों माला खुन्थिया गायसनगोन माब्ला गबिन्द बसुमतारी फेरेंगा बिराद डेभेलप जादोंनो दिनै सिमा बारायदों जोंहा मोजां मोनदों खिन्थु आरो हाबनांगौफ्रा जों हाबफा देरबावोमोनबा जों साबसिन मोजां मोनबावगौमोन जाय हक सेकेन्ड टाइमावहाय जों बे जाखिनि सिमा हाबनांगौ बेखिनिया हाबगोनखौ जोंबो नेनानै दं आरो एनआइए केसाव जायफ्रा थाबथानानै दं मानो बरननो हायाखै बिटिआर रेकर्डनि गेजेरजों बरनजोबनो हागोन बिटिआर रेकर्डनि गेजेरजों मानो पेरामिलिटारियाव साबेसे बर' लाइमोनफोरखौ सोनो हाखो एनडिबिफोरखौ सोनो हायाखै दोन प्रमद बर'नाव कुइसन बिटिआर रेकर्ड जानानै पेरामिलिटारियाव साबेसे बर' लाइमोनफोरा साख्रि मोनफेरखो आरो सेकेन्ड कुइसन बाव दिनै बिटिआर रेकर्ड जानानै बिटिसिनि गभर्नमेन्टफोर प्रमद बर'नि दैदेननायाव दिनै साबेसे बर' लाइमोनफोरा सेटिं जब मोनखो साबेसेनो होनो हाखो बिटिआर गभर्नमेन्टआ लिखित भाबै बेखौ फोसावनानै हो मानो होनो हाया बेफोरखौ दिनैसिमबो गैया बिटिआर रेकर्ड जानायनिफ्राय जाखिनि जानानै थांनाय बिनि सिगाङाव बिटिसिआव जाखिनि मोननांगौमोन बेखौ नांलाय खमलाय खालामनाय एसे एनै एपइन्टमेन्टफोरखौ होनानै होदों जा एसे एनै थानाय बेखौ होदों खिन्थु एक्सट्रा भाबै दिनै बिटिसि गभर्नमेन्टआ बिटिआर सरकारा होनो हानाय रेकर्ड गैया होननानै बुंजागोन गबिन्दनि दैदेननाय फेरेंगानि दैदेननायावहाय दिनै गोबां बाथ्रा बुंबाय दाखालि जिहेतु आर गुथाल सार बिथाङा गबिन्द बसुमतारीखौ जे कन्डेम खालामदों सेलुट होगोन आं फेरेंगा बेबो सासे एक नाम्बार गाद्दारि थगायसुला जाथिखौ फानग्रा हारिखौ नासयग्रा फेरेंगा एक नाम्बार बेबो सासे दिनै इउपिपिएलआ बुंदोंमोन फेक इनकाउन्टार नंखाय इनकाउन्टार ओरैनो गुलि बेरनाय साइलेन्ट जोंनि बिटिआर साइलेन्ट बोसोरसेयावनो माथो साफा फरेस्ट डिपार्टमेन्टआवनो थांनाय बोसोरावबो आथिं गावफ्लंलायदों नैबे चिराङावनो सोरनि डिपार्टमेन्टआव जादों बियो रन्जित बसुमतारीनि डिपार्टमेन्टआव जादों देग्लायबो मेलेमा बाहेराव गदलायनाय मानो गावथारनाय जाखोलायखो मानो गावथारनो गोनां जाखो दंफां बोनायखौ दिनै एनडिबिआ बेसेबांबा बोसोर दंफां बोनायखौ होबथादोंमोन नाथाय हायाखै आबसुआबो होबथादोंमोन हायाखै दिनै आबसुफ्राबो कय एकटाखौ बिराद थिफुदला बुंदों दैदेनगिरिफ्रा आबसुनि दैदेनगिरिफ्रा गासैबो नङा गासैखौबो होनाखै आं गासैबो होनाखै जाखिनि स्टेटमेन्ट थिफुदला होग्रा बिसोरबो होबथानो हाया दिनै
फरेस्ट डिपार्टमेन्टआ जुदि स्ट्रं मोनबा फरेस्ट डिपार्टमेन्टआव जुदि मोजां गोख्रों मोनबा दंफाङा सेवलांगौमोन DFO अफिसफ्रावहाय साइकेलफ्रा माराम जालांनानै सेवगुजोबलांगौमोन खिन्थु 10 दिनबो थाया मानो दंफां गलाय हमना लाबोगोन दोनगोन थाया 10 दिनबो बेफोरो मानो फेरेंगा नोंनि डिपार्टमेन्टआवनो मानो एफाराब उजुल गुजुल उल्थां फाल्थां हा मानो गियानि गुनि साबसिन हामसिन बर'नि जारिमिन फरायग्रा बर'नि हिस्टरि फरायग्रा सोर गबिन्द बसुमतारी 1 नाम्बार 2 नाम्बाराव नैबे फेरेंगा बर'नि जारिमिन फरायग्रा बर'नि हिस्टरि फरायग्रा बर'नि बिसिबांबा गुवार गिदिर फरायग्रा गावनि डिपार्टमेन्टआवनो गावनि मानसिखौनो मालाबा आथिं गावफ्लंनाय मालाबा खर' मेलेम गावफ्लंहोनाय मानो सोलिदों मानो जादों बेफोरो फेरेंगाया दिनै खुगाया बन्द जेबो एक्सन लानो हायाखै नामा सोरनि गोरोन्थि दं बावहाय DFOनि ना रेन्जारनि ना सोरनि बेफोरखौ मानो नागिरनानै तदन्त इमिडियेटनो दिनैसिमहालागै ओंखारनांगौमोन मानो स्ल' खारन दिनैहाय फरेस्ट डिपार्टमेन्टआवनो दुनियानि गाद्दारिफोरा सोलिजोबो दुनियानि गाद्दारिफ्रानो सिखावफ्रानो दंफां लाबोग्राफोरनिफ्राय फैसा लालाय लाबलाय मानो सोलिदों मानो लायाखै लागासिनो दं फैसा सोर लादों NGO गोदानफोराबो लादों गोजामाफ्राबो लादों फरेस्ट डिपार्टमेन्टआव जाय फरेस्ट अफिसाव साख्रि मावग्रा बेफोरबो लादों मानो लादों सानसे समाव बेफोरनिबो प्रुफ लाबोगोन आं जाय मानसिया दिनै दंफां बोनानै जाग्रा बेफोरबायदिजोंबो आं रायलायो लोगो हमो रायलायो जेब्ला दंफां बोयो अब्लानि समाव आं लोगो लाहैयो फैसा जासियो अफ्रिया बेफोरबायदिनो फैसाखौ लाला थ' लोगोफोर गोबां बाथ्रा बुंबाय गबिन्द आरो फेरेंगानि माखासे बाथ्राखौ रायखांबा खर'आ दुंखाङो फेरेंगाया जेलाव हरनो हागौ अफ्रिखौ गबिन्दआ हरनो हागौ अफ्रिया बिदिखौ जेबो मोना थ' लोगोफोर आं भिडिअखौ गोलाव खालामनाय जाबाय क्षमा बा निमाहा होगोन माखासे बाथ्रा गोरोन्थि बुंनायनि थाखाय थ' लोगोफोर आं भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै बावनो दोनथ'बाय जय बर' हारिनि